EM आरो MCLA साब्रै इउपिपिएलनि नेताफ्रा थाबैनो बिपिएफआव जगदान जागोन। प्रमद बर' सारनि बिबुंथिखौ खोनासंनानै लाग्रो रन्जन दैमारि सारनि बिसायाव मा बुंदों नोंथांमोना बिनि बिसय गासैखौबो डिटेल्सखौ खोनासंनानै लाग्रो। जेब्लानाखि बिटिआर गोरोबथानि गेजेरजों दिनै बर' रायजो राजाफ्रा बयबो सान्थि गोरोबथाजों गोजोननायजों दिनै न'खर संसार जागासिनो आरो बे बाथ्राखौ सोर बुंदों नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नुलांनो मोनगोन। हेलो मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनखौ बे आंनि गोदान भिडिअ बरायग्रोनानै खुलुमग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो दिनैनि गुबै टपिकआ बेसो जोंहा मानाव गेदेर प्रमद बर' सारा दिनै गावसिनि इउपिपिएल सरकार फैनायनिफ्राय दिनै रायजो राजाफ्रा गोजोननाय फैबाय आरो सान्थि गोरोबथा जाबाय, हिंसायारि गैला। दिनै थारैनो हिंसायारि गैलामोनब्ला दिनै रन्जन दैमारि सारा दिनैसिम आरो दासिम मानो जोबथेसालियाव जोबजानानै दं आरो गोबां एनडिबिफोरनि केसा मानो उइथड्र जायाखै आरो गोबां एनडिबिफ्रा मानो दिनैसिम जोबथेसालियाव जोबजानानै दं। दिनै जोंहा एनडिबिनिफ्राय दंहैयो जोंहा साथाम, जोंहा एमएलए, सोरबा एमसिएलए, सोरबा डेपुटि चिफ, बेफोरो जोंहा साथाम दंहैयो एनडिबिनिफ्राय जाय रोंगौथि गोनां जाय दैदेनगिरिफोरमोन एनडिबिनि बिथांमोना दिनै इउपिपिएल सरकारावनो दैदेनगिरि जानानै दंहैयो। नाथाय बिथांमोना दिनै रन्जन दैमारि सारखौ दिरुननो हायो ना हाया नैबे बाथ्राया सोंथि जानानै दं रायजो राजा लोगो नोंथांमोन। दिनै जोंहा एनडिबिनिफ्राय मानाव गेदेर डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सार आरो लोगोसे मानाव गेदेर हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी सार आरो लोगोसे बिपिएफनिफ्राय देरहालांनानै दायो इउपिपिएलआव जगदान जाहैनाय जोंहा सावरायग्रा सार, बिसोर साथामबो जोंनि बर' हारिनि आरो बर' जाथिनि दैदेनगिरि बा आखायाव हाथियार लानानै बिथांमोना बर' हारिखौ रैखाथि होबोदोंमोन। जोंहा बिसोर साथाम एनडिबिफ्रा नाथाय बिथांमोना दायो पलिटिकेलाव थांनानै इउपिपिएलआव दंहैयो। नाथाय बिथांमोना रन्जन दैमारि सारनि थाखाय बिथांमोना खावलायनांगौमोन, जे रिकुवेस्ट खालामनांगौमोन सरकारनिसिम जे रन्जन दैमारि सारा दिनै बिटिआर गोरोबथानि गेजेरजों उदां जानांगौमोन, मानो थाखाय दाबो गवाखै होननानै बिथांमोना सरकारखौ दाबि खालामनो हायोमोन। नाथाय बे बाथ्राखौ जों नुनो मोनाखै, माथ्र जों खोनानो मोन्दों बिथांमोना बुंबाय थायो जे जों रन्जन दैमारि सारजों लोगोसे एनडिबिफोर जेसेबांनि जोबथेसालियाव जोबजानानै दं बिसोरनि थाखाय जों खामानि मावगासिनो, जिरायनाय गैयालासिनो जोङो बिसोरनि थाखाय खामानि मावगासिनो दं होननानै जोंहा मानाव गेदेर प्रमद बर' साराबो बुङो। जोंहा डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सार, हाग्रा बिफान EM रन्जित बसुमतारी सार, सावरायग्रा बिसोर साथामबो बुङो। थारैनो बाथ्राया बेसो रायजो राजा आरो लोगो बिथांमोना थारैनो रन्जन दैमारि सारनि थाखाय खामानि मावदों नामा नोंथांमोना बेखौ जोबनायाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। अब्ला आङो दायो होगोन जोंहा मानाव गेदेर प्रमद बर' सारनि बिबुंथि नोंथांमोना आरो बिनि उनाव जोबनायावसो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। যোৱা 3টা বছৰত আমি খুব ভালকৈ খুব এফেক্টিভলি আমি কাম কৰিছোঁ আৰু 2020 চনত যি সপোন লৈ বড়োলেণ্ড অঞ্চলৰ ৰাইজে আমাক ভোট দিছিলে, চৰকাৰত আনিছিলে, সেই সপোনবিলাক আজি বাস্তৱত ৰূপায়ণ হোৱা কথাবিলাক আমাক ৰাইজে জনাইছে আৰু সেই সময়ত যিখিনি অনিশ্চয়তা আছিলে আজি সেইটো নিশ্চয়তালৈ আহিছে। সেই সময়ত যিটো ইনচিকিউৰিটি আছিলে, মানুহৰ নিৰাপত্তাহীনতা আছিলে, এইটো আজি নিৰাপত্তা সবে পাবলৈ সক্ষম হৈছে। সেই সময়ৰ যিটো অশান্তি আৰু হিংসাৰ এটা পৰিৱেশ আছিলে সেইটো আজি সম্পূৰ্ণভাৱে শান্তিলৈ ৰূপান্তৰ হ'ল। সেই সময়ত মানুহে সপোন দেখা সকলো এৰি দিছিলে, কিন্তু আজি মানুহৰ পুনৰ হপছ এণ্ড এছপিৰেশ্যন মানুহৰ মাজলৈ আহিছে আৰু সেই সময়ৰ যিটো শিক্ষা, সামাজিক, অৰ্থনৈতিক, আমাৰ মাজত যিটো ইণ্টিগ্ৰিটি, যিটো ভাতৃত্ববোধ এইবিলাক বিনষ্ট হৈছিলে, আজি লাহে লাহেকৈ সেইটো সম্পূৰ্ণ হোৱা সবে দেখিবলৈ পাইছোঁ। थारैनो रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' खोनाखाबाय जोंहा मानाव गेदेर बिटिआर बा बिटिसिनि चिफ प्रमद बर' सारनि बिबुंथिखौ। बिथाङा बै बाथ्राखौ बुंनो थांगासिनो दिनै बै 17 बोसोराव हाग्रामा महिलारि थानाय समाव दिनै जोंनि रायजोफोरनि गेजेराव आरो गावजों गावनि गेजेराव दिनै इनाय इनि दंमोन, हिंसायारि दंमोन आरो दिनै जोंनि इउपिपिएल सरकार फैनायनिफ्राय दिनै रायजोफ्रा सान्थि गोरोबथानि गेजेरजों दिनैहाय बयबो न'खर संसार जागासिनो आरो मोननांगौ बायदियै जोङो बयबो रायजो राजाफ्रा मोनगासिनो जोंनि इउपिपिएल सरकारनि होनायफोरखौ होननानै जोंहा मानाव गेदेर प्रमद बर' सारा बे बाथ्राखौ बुंनो थांगासिनो। थारैनो बाथ्राया बेसेबां सैथो रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन। नंगौथि दिनै प्रमद बर' सारनि होनायाव दिनै बयबो रायजो राजाफ्रा गोजोननाय फैदों, नाथाय मोनसे बाथ्रा बेसो, मोनसे दुखुनि मोदैया बेसो जोंहा जाय एनडिबिनि गायसनगिरि डिआर नाब्ला रन्जन दैमारि सार आरो जोंनि बर' हारिखौ रैखाथि होनाय आखायाव हाथियार लानानै दिनै बै आखायाव हाथियार लानानै जोंनि बर' हारिखौ रैखाथि होनाय सुबुङा दिनैसिम आरो दासिम जोबथेसालियाव जोबजानानै दं।
नाथाय बिनि बाथ्राखौ बिथांमोना मा सानखो थारैनो बिथांमोना दिनै बिटिआर गोरोबथाया जोंहा 5 बोसोर जोबनो थांगासिनो जेब्लानाखिसिम बिथांमोना 5 बोसोराव जुदि रन्जन दैमारिसारखौ उइद्र खालामनानै होनो हाया बा जोबथे साननिफ्राय उदां खालामनो हाया निश्चय फैबाय थानाय बिटिसि बा बिटिआर इलेक्सनाव थारैनो प्रमद बर' सारा नैथि खेब थारैनो बिटिआरनि चिफ जानो हाबावगोन ना नैबे सोंथि जानानै दं रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय